दस्रा उन्दुनोसो थानांगौ जाबाय नै हायाव बदलाजोब्बाय माथो बिलायनाया आइयो उफाय गैया हायावसो नांजोबो नै माने नांबाय जानानै नायनायनो मा साइसनि बैग्रिया ओरैबादि बिदै गोनां आरो रस गोदै बांखा बुस्थुआ जानोहाय थाब थालायनो नागिरो ने बिराद बिदै दङ जायो फुरा मोनबेरबाय बिराद गोदैसो आरो टेस्ट खालामि सिनियालाय मा ओरैबादि गोदै ने बरिया गोदै खुलुमबाय रायजो राजाफोर दिनैहाय आं नै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बे जाबाय आमाइनि बैग्रि बागान चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय ओरैहाय खैला मैलानि साहाजों जायो आरोना दा बैग्रिया मोनजेनबाय नै आमाइया खानानै बेखौ फाननाय जासिगोन आरोखि सोरबाफोर जानो गोसोब्ला बायनानै लांफैनो हासिगोन नैबेनो जोंहा बैग्रि बिफां गायग्रा मालिकआ सोरबाफोर बायनानै जानो गोसोब्ला लांफैनो हासिगोन मोनजोबबाय नै बरियासै बिराद गिदिर गिदिर नै फिथाइया गेदेर जातबो दं गोरलै जातबो दं आरो नै ओरैनो लेमजोबलायबाय हायाव नांहैबाय नै सुंथा रोङासै आङो बेबो मोनबाय बेखौ होनो बियो भारत सुन्दुरि बे सबसे दाम बेनो औ बियो गोरलै जात गोरलै जात मानसिफोरा बेखौ 40 थाखा बायदि फवा फानदों बेनिफ्राय आङो बेखौ दा 120 आव फानो आरोना केजि गोरलै जातखौहाय ओमफ्राय बे गेदेरखौहाय 80 थाखानि हरदों ओमफ्राय सोरबाफोर जुदि जानो गोसोब्ला टेस्ट खालामनो हागोन गुबुननो 40-50 केजियाव फानदों ओमफ्राय बे जाहैबाय जानायानो नों दस्रासिन आरो बे गोदैया गुबुन बिसिनि गुबुन बे मोजांसिन बे आपेल बैग्रि जाहैबाय बियो गाहायखाय दा हरैहाय जों खाहैगोन जिरायनानैसो खानांगौ जाहैबाय गाहायनो हायाव नांजोबलायखायो नै हायाव नांबाय बेखौबो आङो एसे जिरायनानैसो खानोसै बे गोमोनखौहाय मोनबाय नै लायनो गुफुर जाबाय ओमफ्राय सोरबाफोर न'आव बिदि बायस'ना लांफैलाबो फानहरगोन ने औ आं एसे खम रेटनिनो बेखौ हलसेल हिसाबै हरगोन दखानाव फाननायनिफ्राय एसे खमाव मोनलाङो आरोखि ने सोरबाफोर खमाव मोनगोन गोबां खमाव मोनगोन बेनिफ्राय बे बाजाराव फाननायजों आंनिजों टेस्टआ गुबुन जागोन आरोना गोदैसिन खैला मिलावबो लांब्लानो मानसिफ्रा ज' लांफैयो ओरैनो हाथायाव फानजेननाय जाखाबाय ना माखासेया औ फानबाय दाख्लि 60 केजि 65 केजिसो फानजेननाय जाबाय बे जाग्राफ्रा प्रुफ होदों गोदै होननानैहाय दा लांब्लानो सेलायलायो आरो आनैया नै जोंहा ओरैहाय खानो फैदों बैग्रिबो बिराद बरिया नै बेबो मोनबाय नै बागाना ओरैनो नै बे गासिमबो बियो लकेल जाहैबाय ओरैबादि गोदै जानोहाय मामाइखौबो आं टेस्ट खालामनायनो होदों बेखौ टेस्ट खालामनाय माबायदि गोदै नंगौ जानानै नायनायनो मा साइसनि बैग्रिया बुंदो ओरैबादि बिदै गोनां आरो रस गोदै बांखा बुस्थुआ जानोहाय थाब थालायनो नागिरो ने बिराद बिदै दङ नैबे मोनब्रैलायथारबाय हनै खासै बिराद गोदै जागोन बियो ओरैबादि गोथाव जानोहाय दैयानो लोंनांलायनाय नङा माने जायोला ओरैबादि बिदै दङ मोनफ्रुजोबनानै दं नै जेरैबो लेट बाननाय फिथाइया बेसेबां नायना नै दाखा बान मोनब्रैनाया नै बिदि जायो फुरा मोनबेरबाय बिराद गोदैसो आरो टेस्ट खालामि सिनियालाय मा ओरैबादि गोदै ने बरिया गोदै लांफैदो रायजोफोर जाय जायनो नांगौ थाबैनो कन्टेक्ट खालामदो बे गेदेर साइसानो ने बियो बे आपेल साइसानो गुफुर जाजोब्बाय बेखौ जिरायनानैसो थानांगौ
हायाव अबेबा हायाव गोलैजोब्बाय नै आं समान मोनासैना ओरैनो दाउसिनफ्रा डिस्टार्ब खालामफैयो नामा एसे बिराद डिस्टार्ब खालामो डिस्टार्ब खालामनायनि थाखाय बे नेटखौ होदों ओमफ्राय साला 6-7थासो नांदोंमोन बादालिया ओमफ्राय दा माखासेखौ फोरानदों आंबोनो बेयाव मासे फैनायनिब्ला माने बटलफ्रा फैनानै जाफैयो आरोखि बेनिखायनो नेट होना दोननांदों नै गोजौआवहाय माने सुद मुलबो खांनो नागिरदों आङो बियो सोङा हौवा आंनावहाय जाबाय आं एफा खस्थ' खालामनानै थाखा फैसा गारनानै बे दस्रा उन्दुनोसो थानांगौ जाबाय नै हायाव बदलाजोब्बाय माथो बिलायनाया आइयो उपाय गैया हायावसो नांजोबो नै माने नांबाय ओंखायनो आङो नोंखौ लासै लासै खानोसै माने एसे सुङा हैला साबसिन जागौमोन ने हास्लाबमासै समान मोनासैना आङो उन्दुलायनासो खानांगौ माने खाला उफाय गैला ओमफ्राय नै ओरैबादि गुमु गुमु गिदिर गिदिर आरो बे थाइसेयावनो नै थाइनैसो जाबाथाय उदै बुंलायनायनो माने गोजोन मोनखायो बेबो नै हायाव नांफैजोबबाय बे गोरलै साइज बे गोजा गोजा जायो नै टेस्ट खालामसाय गोदै दंना गैयाथाय बे गोरलै साइजखौहाय टेस्ट खालामना नायनायसैलाय एबारहाय बेबो ओरैबादि गोदैखा गोरलै साइज आरो मा होनला बे बिदैया एसे खमसिन जायो बेनिया नाबो बिराद गोदै जानोहाय बेबो दामा बे गोरलैयासो बांसिन होनदोंमोन नामा ने बांसिन बियो दा बियो एसे भिटामिन दंसिनो दा नोंथांमोना नुखाबाय सोरबाफोर जानो गोसोब्ला लांफैनो हासिगोन बायनानैहाय एभेलेबेल मोननो हागोन फिथाइखौहाय ओरैबादि दङ फानबायाव फांसेल' खाजेनदों आं बेथ' दालायानो बायजोबबाय हनै ओरैबादि गोजालांगासिनो नै बेबो दालायानो बायजोबबाय बे एसे जाना गुबुनलाय बियो बियो जाना गुबुनसो एकदम गोजा गोजा आरो बियो बेबो दखा दखा जाहांबाय बियो लेटल'मोन माखासेखौ खाबाय आङो मोननायखौ खाबाय फिथाइ गोजाखा नै उन्दुलायनासो खाखानांगौ माने नै आनैयाबो ओरैहाय खानानै लाबायनो जोङो गामलासे लानानै फैखाबाय नै जाय ओरैबादि बदला खादोंल' बेलायनो आयौ फिथाइयानो गोजा बियो फिथाइयानो गोजा एकदम मोनब्रैजोब्बायलै मामाय नै ओरैबादि गिदिर गिदिर ने बे गाबोन जुदि सोरबा आमथिखायाव लोगो लानो गोसोब्ला बे मैगं बाजाराव आंनाव टेस्ट खालामफैनो हागोन आरो फ्रि हिसाबै थाइसे जाग्रो नोंथाङा बायनानै ओमफ्राय लां जुदि गोखै जुदि गोदै गैया लानाङा गोदै मोनबायबा लानो हागोन फ्रि हिसाबै जाहोगोन आं गाबोन आमथिखायाव फाननाय जागोन नोंथांमोना बायनानै जानो हागोन आरोखि सोरबाफोर फारसेनिखौ ओरै ग्राफारा एसे टेस्ट खालामनाय ओमफ्राय फ्रुटखौ हो नैबे गेदेर साइजखौहाय जानानै नायबावनो ओरैबादि मोजांखा बिदै बहरा लांखाबायबो गोदैयानो रायलायजा आरो खागासिनो नै जिरायनो ओंखाराला जाया गाबोननि थाखायहाय बिराद गोबां जाबाय आं उदै बुंलायखाबाय